दा जों दं जाहैबाय बेयाव देवस्रि बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि बे देवस्रि बाजार देवस्रियाव मोनसे चेक पोस्ट दङ नै फरेनार चेक पोस्ट माने फरेनाथ' खाथि जाहैबायना भुटाना हरैनिफ्रायसो मोजां नै बेयाव चेक खालामनाय जायो दै बेखौ थाल्ला जेला थेला येस बिदि आरो ओमफ्राय खान्दियासै नैबे जाहैबाय देवस्रिनि मैगं बाजार बेदर बाजार सालानि ना कार इसा खाय खाटा खाथि नाय ओमफ्राय लकेल नाखौथ' मोनखायो नै किमान এইটো 30 টাকা আছে 30 টাকা आधा पवा तारमाने पवायाव माबा पवा 60 টাকা तारमाने अ लकेल ना 60 70 एरकम ना नै नायदो नै कि मास इथा लेंगा एलेंगा आरो इटु किमान नैबे फिसा फिसाबो दङ हा 80 नैबे 80 টাকাनो आरो इटु 110 70 আচ্ছা र इफाले साम आरो की फाय एते आमार देवस्रि बाजारत जाय फ्रेश ओ एटु की ओ थासुमलि रनै थासुमलि किमान एटु 20 টাকা হ্যাঁ 20 টাকা 1 কেজি আছে 1 কেজি আচ্ছা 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 ঠিক আছে হয় ओरै ना गोरान दङ नै किमान एटु 20 টাকা 20 টাকা भाग नैबे मुदुफुल किमान इटा हा 5 টাকা एकटा ए मोनसेयाव थाइबा नैबे थाइसेयाव थाइबा बेनोमोन आरो बाजारा नै फिसा बाजार दं मैगं बाजार बेयाव ना हा नैबे फिसा दखानावनो जों जानाय लोंनायखौ खालामनायसै नै कल्ड ड्रिंक्स माबा माबि दं फिसाल' दखाना खिन्थु जानाया स्पेशल सुंगरखौ ए बयलार नैबे बयलार बेदर नै संगासिनो दं ओमफ्राय बे बयलारखौनो जानायसै याखे छ बावजु दिखाउनु नि अन्डा अ दिखाउनु ए रै दाउदै दं बयल दाउदै दङ नै याखे छ साना ए साना रुनाय दं नै ओमफ्राय दा साना ओमफ्राय बे दाउदै ओमफ्राय बेदर नैबे बेदर एसे जानायसै फै जिरायदिनि नैबे जिरायग्रा दं बुस्थुआ बे जायगाया माने देवस्रिनि ओमफ्राय बेवहाय एसे बै माबा माबि बाहायग्रा जायगा आरो बेयो ओमफ्राय जोंथ' बाहाया जाहैबाय एक्चुअली जेकेसननि जायगा आरो सोरनि जेकेसननि जायगासो जेकेसन एक्चुअली दानि निउ जेनेरेसननि मानसिया जेकेसनखौ मानि थाखाय फेमास औ जेकेसन होनब्लानो अट'मेटिकलि फैयो आरो आच्छा दा बाव जिरायनायसै जों ओमफ्राय जाना लानायसै एसे माने बिराद थाबायनांबायबो लामानि थाखाय जोंनि हरैनिफ्राय दालां गैया नालाय बिराद थाबायनांबाय थाबायनानै मेंबायबो ओमफ्राय जाना लानायसै एसे ना माथो रिफ्रेशमेन्टआ जाहैबाय रिफ्रेशमेन्ट यस नै बयल एग दाउदै रुनायनि ओमफ्राय नैबे साना एवनायनि जाहैबाय बे ओमफ्राय मोनसे सफैगासिनो दंबावो र' सुरु बास जाबाय नै नैबे जाहैबाय चिकेन कारि बेयो नै बेखौनो जानायग्रोखानायसै माबायदि टेस्टआ बरिया ओमफ्राय एक दाउदै ओमफ्राय साना कम्बिनेसना बरिया जायगाबो जेकेसननि जायगा नालाय ना मोनदोंमोनलाय जेकेसननि जायगानो बे बिरगोननि बायदिला दा जेकेसननि जायगायाव जाबाय जोंखौ जादो नंगौ औ दे